दुखुथिया बिफाया फिसाज्लाखौ खौरां मोननो हालाय हाफाय थासारि। क'क्राझार जिल्ला फटबरजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारिनि फनजगाव पार्ट 2 सिंजरा गामिनि थागिबि बिफा बिनेश ब्रह्मनि सेथि फिसाज्ला गोजोनसार ब्रह्म एबा गामिजों गाबज्रि जाग्रा थबा ब्रह्मआ बहाबा गोमाना दं। खौराङाव बिफा बिनेश ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला गोमानाय गोजोनसार ब्रह्मनि बैसोआ 23 नङाबा 24 बोसोरसो जागोननि बाथ्राखौ फोरमायबावो। लोगोसे 3 दानसो समसिम फनाव रायज्लायबाय थायोमोन होनना फोरमायो। नाथाय दुखुनि बाथ्रा 3 दान बारलांनायनि उन समनिफ्रायनो 1 दानसो जाबाय मबाइल कन्टेक्ट गैयै एबा मबाइल फोनांजाब खालामबा सुइच अफ होनना बुङो होनना बिफा बिनेश ब्रह्मआ खौरांनि गेजेरजों बुंथियो। लोगोसे गोजोनसार ब्रह्मनि सावगारि एबा फट'खौ नायनानै सोरबाफोर सिनायनो मोनोब्ला नैबे होखानाय जानबुं नं 8134020734 एबा 8811058224 आव फोनांजाब खालामनो थाखाय खावलायहरदों दुखुथिया बिफा बिनेश ब्रह्मआ। बेथ' न'निफ्राय ओंखारलांनायाव 3 मासआवथ' कन्टेक्ट दंमोन। बिनि उनाव बिनिफ्राय मास मोनसे फरायनि कन्टेक्टआनो गैला। माबाफोर जादोंमोन नामा? जेबो जायाखै। औ। बेसेबांसो बैसो जागौ नोंनि फिसाला? 24 बोसोर। नोंथांनि गामिया मा गामि? सिंजरा। फिसालानि नामा मा नाम? गोजोनसार ब्रह्म। सेथि फिसालाना नैथि फिसाला? सेथि फिसालाना। मा खावलायगोन बे रायजोफोरखौ नोंथांनि फिसालाथ' गोमानानै दं? दा आंनोथ' बे गथ'खौ नांफिनगौ जाहैबाय। माने बहाय मोनो बहाय मोना थारमाने मबाइल नाम्बार होगोन बेयाव माने जानायहरबानो जाहैबाय जेरावखि लोगो मोना मानो। नोंथांजों कन्टेक्ट गैया बेसेबांसो गोबाव जाखो? मास मोनसेयानो जाहैबाय। सिगां समाव कन्टेक्ट दंमोन? सिगां समाव कन्टेक्ट दङमोन। दा कन्टेक्ट गैला। आं बे निउसनि गेजेरजों फोरमायहरनो सानो बेखौनो जोंनि फटबरजरा हालामनि बासबारि सिंजरा फनजगाव पार्ट 2 नि गोजोनसार ब्रह्मआ मथा मथि मास मोनबासो जाबाय आं खोनानायाव कन्टेक्टआव दंमोन। बिनि उनाव मास मोनसेनिफ्राय बेहा कन्टेक्ट गैला। दा बे मिडियानि थ्रुयैनो सोरबाफोर बिथांमोनहा नुबाय बायोबा जोंनि बे मबाइल नाम्बाराव एसे सं दानहरोबा जों गोजोननाय मोनगोन आरो बे बिथांखौ जोङो कन्टेक्टल' खालाम जोंनो लायगोन। मानसिया हिनजाव लाबायमोन नामा? लायाखै। बैसोआ बिदिनो 24-25 बिदि जागोन। गामियाव ओरैनो हाल-साल बिथाङा मा रोखोम थासारियाव दं? बिथाङाथ' मोजांमोन। ओमफ्राय मा गारि सालायलाबायो विंगार माबा हनै ट्रेक्टर बायदिसिना हेन-थेन बिदि। ओमफ्राय बयजोंबो फ्रिमोन गथ'आ। बेराफारसेयाव मा जाखो दा बिफाबो नागिरबाबो मोनाखिसै आरो।